je azagawo bubui da dara da paching aborok no bukha na aborok da dara paching no bukha sing amu to nugu tong ya blen kan ke bubui ko na shia shini no musuk shui to khane amno kutunga ne kono right মানে কুবুই তামো আমনো সাইমানামো জুজাগো কানার বো সাইমানামো জুই দং খানা কা বাক্সাবা সাইপান মান খানা বাক্সাবা সাইমিয়া দङ साइमानामो जुबै दङ बायके आं डिस्क्रिप्शन तलाव लिंक रजाक नरक आरो थांनाय बिनि खुबाय थांखो तामो साका आगमन रक खानावैनै नाय आं सानामो जुबा हंगान के आं बेसे कौतो साना थांला आंनि कक्स जाया रक थांग्रा नरक आरो नागादि गा आं सासिवानो जों बनो जे बसाका जे आनो ड्राग्सा ताङै ड्राग्सा ताङै हाय ताङै हामिया ने जे बनो जे सावै दंमानि आबरक गागे जों दिनै लाइ थांजाक जराव दिनै पास स आवा जतनि न गाहाम दङ हामिया दङ हामिया खलाय फायमा दङ हामिया खलाय फायना जों दाबो स्लाय जाका आं दाबो स्लाय जाका गा आगिनि कग्रम न ति सावै सागा हायके नाबला जिवो तै दुखुबो नांगौ गा साकसागो माने रिग्रेट अंगो ताङै आं आजराव आं ति ओंगै फायजाका बा खलाय फायजाका गांका नों बयनिबो सिगाङावबो जों दाबो दल कायसा आजुगै गाहाम गोरों दंना फानता जों दल कायसा आजुगै कक सालाय दंबा जरा फानो आगिव नों अमते इंखा हाय एराय इंखा नि फायदांगा के निजिबो किसा लाजु गे सेम बबो आमते न बो थिक न आगिव ड्राग्सा खासाखा ताबो तबो गाहाम के न दं दं लुले इंगे वो ताबो बो ड्राग्सा वो हामिया आं दं के बिनि साकसरि नरक अमते के गाहाम गोरों खन नगला खामु जों बाय बाक्सा भिडिअ बो नगला खामु बो नरक गोबां बर'बनो जाजोगैनाय सापर्ट खालायो बो नरनि कमनो नारगैनाय बो साकसानो स्लायो ताबो जों बाय बाक्सा भिडिअ खालाय दंफायो जों बाय बाक्सा सामु खालाय दंफायो गा पास्टर्स तो जों जतन हामिया अंगो हामिया खालाय फायो गा जों आमनो स्लायो ताबो गाहाम गोरों के दङै दङ आंगे हामिया अंमा दा जागुक ना गाहाम अंमा दा जागुक सा के सा कमेन्ट खालाय सासिदि के आनि ककचे तंको बा आनो नाकादि बनो जे आं देखे लाजि मुंरु आमो बेलाय न जाया कलायो बट आं थिबो साइमानि तंको आनि दारा पाचे बो ड्राग्स नाव एराय नाव खनिनै तबो आं बनो लाजि मा सिंसे खालायनि बिको गेबले आं बनो साक नाय आं नानि को गेबले के बो बरं मनसुनो बले जों जिनि साकनि बाहान सगै थांगा दा जों बनो राखागै खिबिदार न बा रेगला जों बनो बिथि थेवै बाहायके गाहाम खालायनो आनि बाहानो बाहायके गाहाम खालायनो न जों अमसे ट्राय खालायो गांगे आं ताबो साइपान मानो हामियासिबला आबर पाचिं बा हामियासिबला जायासिबला बिनि बागै खानाङै सापर्ट खालाय दं होनसाव आनि दाराबो इ आं खानांगौ आं बिनि बागै आनि दारा गांगे आं खानांनाय न जों आसो लगैनाय आपन मोननाय दाराखे जों खायसे जागायाव सामुखलाय दङ अनेक बसर रोंखा जों बो सामुखलाय दं माने जों न खायसाखा जों दंलायो गे हामिया नुखांखे न खायसेनि बरक न हामिया ओंमारक नुखांखे आमो बेलायनि दुखुबो नांगौ आमतिरखे गा जों गाहाम खालायनायनि बागैनो बनो जों गाहाम गोरोंखे दाबो नरनि बोसगांबो दुबैनाय जों बनो बयजों माबाखौ सामुखलाय दं गे बो साक न बो हामिया खलाय दंलिया बो साक न हामिनि गाहाम तुबुखा अमो जेब्लाय कतरको इंगे जों आमनो बनो ड्राग्स नाव हायनाव नि लाजिमा सिंजा खलायनायनि आगरया नगनि बरक न बति बाहामिया जाया आंनि दंखांखे नरक बो आ बरक न लाजिमा सिंजा खलायनायनि गरया नांखे बनो बुजगदि क कतिबे बुजगदि हायता खलायदि हायता अंदि हायता अंसिदि नि सानानि आजागाव